मिथिया बावबाय आं इउटुबाव नायबा मिथिगोन खोन्थाहरदो आंनि इउटुब नायग्रा बिथांमोना खोन्थाहरदोंमोन आरोना ओरैबायदि मुलिखौ फोनाब' होननानै दा नायग्रोनोसै इजों हामोना हामाना नै फोनना होगासिनो बोरैबा नुदो हर नालाय हर जाथारबाय आरोना दा लोगोफोर बयबो उन्दुजोब्बाय ओमफ्राय आङो भिडिअ एडिटिं बानायनानै दासो ओंखाम जाखांदों आरोना हर जाबाय एसे बयबो उन्दुजोब्बाय जोंहा ओमफ्राय दा हासबेन्डआ फोनना होगासिनो मलम आथिङाव माननाय जानायाव आङो आसुगुरजों खुरा होनना सानबाबो खुरफ्लाङोलै नै गोथौ हाबलायदो आरोना दहाय खुरनानैनो गोजा जानानै थालायबाय आसुगुरखौ हाना होनांसिगोन हानाङा आलौदोलै मासे मोनसे जायगायावनो ख्लाब ख्लाब होयो नोंलाय थुसोमबाय थायो आसिखौनो थुग्रबना होबाय थायो ओरैनो हामगोन होनबा आया आलौदो बै मोनसेया नैयो आलौदो नैयो जाबाय आलौजोब्बाय नुबायना लोगोफोर मा जायो नोंलाय मानोथो दङ नों मानो दङ गावनिखौ हले बल गेलेनानै आथिं लोरिनायखौ आङो नायै फाहामना होदो हो आंनिखौबा दा एसे जानायखौनो सिथा उन्दुनोसै आङो गुड नाइट लोगोफोर गाबोन सोरांबा लोगो मोनसिगोन आरोना नोंथांमोनखौ हेल' एभ्रिवान मैया हराव भिडिअ लाना दोननानै बिनि उनाव आं भिडिअखौनो लानाय जायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दासो लानाय जाबाय दायो एकदम संनाय खावनाय बहर जागासिनो दङ संगासिनोआनो दङ ओमफ्राय बिथिंजा नै हासबेन्डआ गांजेमा बाथोन देनो थाखाय बानलु एवनानै दोनदों गांजेमा मोनबोदों दिनै एकदम भाग्य बायदि मोनलायदों आङो नङाबा लाबस्लाबनो मोना जोबखायो आरोना जोंबो थांदोंमोन नालाय बाजाराव माने नै खाथिनि सकआव गांजेमा लाबोबाय ओमफ्राय नै खुसियाबो लाबोदों नै लोगोफोर एकदम मोजाङै एवनानै लाबाय आरोना आङो नै आरामनो एवनानै लाबाय खुसिया दिनैसो गोबावनि उनाव ना बेसेरा खुसिया मोजां मोनसोयो आंना हौवाया लोगोफोर खुसिया बेदर होनबा बिराद मोजां मोनो खुसिया बेदरसो होनलायलांबाय आं खुसियायाबो ना बायदिसोहाय ना ओमफ्राय माबा मा होनो खुसियाफोरजोंथ' आलुआसो गोथाव जायो नालाय लोगोफोर माने बेलेग बुस्थुजोंबो गोथाव जायो जानो हानाय आं बांसिनानो खुसिया लाबबा आलुजों जाहोयो नालाय जोंहा बिनिखायनो आंबो आलुजोंनो संनानै जाहोनो सानबाय आरोना बिसोरखौ गांजेमा बाथोन लाइटखौलाय माइसा लाखो आंनो खोन्थिना होनायखौनो नैयाव दोनलाय गांजेमाखौ नैयाव दोन सामब्राम देनायाव दोनलाय नै लोगोफोर गांजेमाखौ हासबेन्डआ जि मोजां सावबाय आरोना मोदोमफुंजोब्बाय इसुं गंसे माबाहाय लोगोफोर दामथार मासेयावनो 20 थाखा मानि एकदमबारे ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुरखौ आङो दा खुसियाखौ हरबाथाय हरसिगोन आरोना खुसियाखौथ' बिराद मोजां एवनानै लाबाय आं एवफ्रामनानै ओमफ्राय गांजेमा बाथोनाव होनो थाखाय एवनानै लाबाय बानलुखौ नै साफा बानलु दे सामब्राम गुफुरा एसेल'आ जाया होबावहाय जायाहाय मा गोथाव जानाय नङा मानो इदि नोंलाय होबाव एसे होबावहाय आया सानैबो जागोन नोंल' जागोन गांजेमा बाथोन आयै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मोनजायांदो नों जागोन ना आं जागोन होनलायबाय नै आंना हौवाया आंबो जागोन जायोब्रा गांजेमाखौ खि जाया थायो मानसिया जि दुस्थ'लै इबो नै दायो आइया माबागासिनो आलु एफ्लेगासिनो खुसियाखौ हरबाय आरोना लोगोफोर गोथावनो जाथोसै बिराद मोजां मोनो आंना हासबेन्डआ खुसिया होनबाथाय गांजेमा बाथोनखौ देखांबाय नामा नै अ माय गड देखांबाय मोदोमला जोब्बाय माथो गांजेमा बाथोन लाबो आलु एवनाया मोनबायबा दे एवलुनानै जादो नायनोसै माबा नायनोसैलायनो गोथाव नंगौना नङा माबा गस्ला गुदामसो मारिबाय थाबायलै नों भिडिअ लाबाय नालाय लाबबाय आलुफ्रा एसे एवदोंमोन नै बाबा फैबाय गारि खोनादों आङो मुनु नै जाफैदो खुसियाया नै आंनि बाथोनालाय देनो जागोन सर बोरै नुदो दरसे जायाखै नामा
खेवदो खेवबाबो इदिनो खोमसि ओंखारदो अखाबो हागासिनो ना नुद' आंनि मबाइलखौ मानो फोनांबाय थायो ओंख्रियाव एसे संख्रि नांबावगौ ओंख्रियाव एसे संख्रि नांबावगौमोननो बोरै संख्रि बोरै मा नांस्लिदखौनो जाखायो नालाय ओंखायनो माबायावनो होफिनासै खोमा ओमफ्राय लोगोफोर जि आथुर बिथुर जाबाय दिनै खामानिफोरा सानसेबा आंनाथ' खामानियानो जोबनोनो थांखाया होनबाबो जायो आथिङानो रुमायजोब्बाय आरोना आंना बिराद खामानिमोन ओमफ्रायो जानला मानला संनायफोरखौ लाब्रबलाबायबाय आं बोरै बोरै जाखो भिडिअआ दा एडिटिं खालामबासो मिन्थिसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंथ' खुसिया जाया नालाय नै बिसोरो जाबाय खुसियाजों ओमफ्राय आंहा गांजेमा बाथोन लानोसै हरदों आंनो एसे ओमफ्राय आलु फ्राय एसे एवदों आरोना माय गड गांजेमा बाथोन दिल खुश कर दिया गांजेमा बाथोना माय गड ना सेक मासे होना होदेरदोहाय आइया उनावहाय बाथोना एसेल' जाबायना माने हासबेन्डआ गांजेमा सावनाया सावखामजोबना माखौबा गारला जोबनानै एसेल' बानायदों ओमफ्राय गाराखैसो जागोन ओमफ्राय आइया ना गोरै मानै ना मा ना सेंना ना गोरै मानै एवनानै बायना लाबोखादोंमोन नालाय खुसिया बायनायावनो ओमफ्राय बेखौ माने एवफानानै बाथोनाव होना होबाय आरोना देनानै फ्राम फ्राम एवनानै गोथाव मोदोमखांबाय गांजेमानि मोदोमनायानो आलदाखा गोलैगोन ए परिजाबि नों थिखाना थालायदो इयासो नै साइकेल गारि होनबाथाय ज्रोमथार ओमफ्राय लोगोफोर ओंखामथ' जानानै लाखांबाय ओमफ्राय दायो नै गेसआ जोबसिगोन नालाय दिनै गेसखौ सोनानै लायनो थांदों आरोना हासबेन्डआ ओमफ्राय मोनफैबायनो दाथ' लामाया हाब्रु नालाय गारिखौ सोलाय मालाय खालामबाय थाला होननानै साइकेलखौ बिहरदों आरोना नै मुनुआ गाखोलायनानै थाबाय आरोना साइकेलजों लायना फैनोसै बे लामासिम ससे दे बोरै सोगोन दालाय बोरै लांगोन नोङो खाग्राबो लाबोआखैबा ना ओरैनो नैयावनो खेथाबनानै लांनो हागोन नामा मा मिन्दि नोंलाय नाया एसेबो ब्रेकजोंनो खेबजाबनानै होदो ब्रेकआ आखायावसो हाबनानै दङ थिग नङा मानसिया मावा गारा साइकेलखौलाय सोरथो लाबोना होफैखो लामासिमलाय इदि बानायनाङा बापाय आखाइखौनो सेबना होबायमोन आंनि सेबना होबायमोन सेबदानो सालांजोब्बाय ओइनो सासे ओइ मोनो हाब्रुनांगोन फन हरदो फन मायानो हरदो इयो मायानो हरदो आंनियाव हरदोंमोन ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थानायखाय हमाखै ओंखायनो नोंनियाव हरबाय खोमा मालाय गेलेनो मोजां मोनदों नालाय लाबोदो आरो दे बोख्लायदो इखौयावनो दोनबाय थासिगोन नामा मालाय आया खोलैदो इयो हाब्रुआ आं लाबोनो होआखै गावनो लाना फैदो बिसनायाव बिसनायाव दोननायखौ लाना फैदो गावनो नोंहा मेगन गैया दा नों आइदै इनै आंखौ बुग्रा इनो गथ'आसो होजाबाय गालि दिसिमोन न गालि दिसि नै हा माला आङो लादोबाबो माबादो मा होनो खोलैदो होनना सानाखैमोन आं माला दैयाव सोमब्र हरनाय इयो हाब्रुआव मोनो माइथुबावगौ हा दायो नै लोगोफोर इसोरनो आपेल एसे हानानै हैनो होननानै हाबाय आङो नै एकदम उन्दुनानै फिल्म नायगासिनो सानैबो दै साउन्ड खमाय बुग्लुंजोब्बाय आलाय सिलाय इसोरासो मिथिसिगौ नो आपेल खा आपेल मनु थान्दायाव मानो लाबोदों इसे हो जानो लुगैयोना इसेल' हो हामखासिगोन गगा मोननाया अलप खामनो हैथु खा जि गोदै गोदैथार ना मालाबा फादुलिलिया फैयो ओमफ्राय दिनै गोदैथार दिनना एवना जा बयखा जा ज'ना जा
दाखालि आं पार्लार थांनाय भिडिअआवनो फोरमायनानै होखादों आंनाव माननाय जानायखौ नङा होमबा लोगोफोर जायफोरा जोबजासिम नायदों बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ ओमफ्रायो आंखो बुहुदानो माने आंखो मोजां मोनग्राफोरा बुंहरदों आरो बेबायदि मलमखौ फोन बा बेबायदि मुलि जा होननानै फोरोंहरदों खोन्थाहरदों आंखौ बिनि थाखाय जायफोरा आंखौ फोरोंहरदोंमोन बिथांमोननिसिम रोजा रोजा आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखरखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्रायो दायो आङो मेडिसिनफोरखौबो लागासिनो दङ मलमफोरखौबो एकदम फोनगासिनो दङ आरोना ओमफ्रायो नायनोसै हामनाय हामिखौ आङो खोन्थाहरगोन भिडिअनि गेजेरजोंनो हामदोंबाथाय माने हामनाय बायदि मोनबाथाय आं खोन्थाहरगोन भिडिअनि गेजेरजोंनो सोरबा खोन्थाहरदों नालाय आंनावबो जादोंमोन आब' आंनावबो जादोंमोन होननानै दा बेबायदिनो भिडिअफोरखौ बाथ्राफोरखौ किसुमानखौ खोन्थालायाबा मिथिया आरोना आं खोन्थानायखायसो नोंथांमोनाबो आंनो शेयार खालामहरबाय नङा होमबा आंनावबो जादोंमोन आब' होननानै स' थेंक इउ स' माच फोरमायहरनायनि थाखाय आंखौबो फोरोंहरनायनि थाखाय बेबायदि फोन होननानै रोजा रोजा साबायखर आरोबाव फिन खेनसे होफिनबाय आरोना आङो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै